गिबियावहायनो मोनाबिलिनि मुङै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजोंहाय साफ्रोमखौबो बरायग्रोनाय थाबाय ओमफ्राय हामग्लायनाय थाबाय आरोखि मोनाबिलिनि मुङै बयनिसिमबो आंनि बे प्रेमजित नार्जारी ब्लग भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिमबो बरायग्रोनाय थाबाय। दिनै आङो ओरैबायदि मेंबाय, ओरैबायदि खस्थ' मोनबाय आङो फुंनिफ्रायनो लानानैहाय ओरैबायदि खस्थ' मोनबाय आरोखि मेंबायबो ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारबाय आरोखि ओरैबायदि उन्दुनोबो ओंखारबाय ओमफ्राय ओंखामबो उखैबाय ओरैबायदि जाबाय आरोखि आङो जाहोना ओरै जाहैबाय माने न' लुनो थाखायहाय जायगाया ओरैबायदि प्रिपेयार गैया आरोखि न' लुनो थाखायहाय जायगा थामथिम गैया माने अकस्मात बेबायदिनो न' लुनो गोनां जानायखाय माने जेराव लुनांगौ बेवहाय माने हाखर जानानै दं आरो ओमफ्राय हाखर जानायखाय माने ट्रेक्टरजोंहाय हा लाबोबाय ओमफ्राय बे हाखरखौहाय फिलाप खालामबाय आरो ओमफ्राय माने खामला बेबायदिनो मोनस्लाबैलाय हाखु दाखुनो आंनो माने फंबायखौ लानानैहाय माने बे हाखौ आङो फेहेनलाजोब्बाय आरोखि अखा हाब्लाबो अखायानो हादों अब्लाबो माने मावनायखौ नागाराखै खदाल गुद्दा गुदि खदालजोंहाय जावनानै फेहेननाय जाहैबाय आरोखि मानि थाखाय मावनांगौ मानसिया माने ओरैनो थायोब्लाथ' बेबायदिनो मानसिनि देहाया गुरै जालाङो आरोखि बेनिखायनो माने खामानिखौबो एसे मावनानै गोलोमदै गहोनांगौ अब्ला माने देहाया राफोद जायो आखाइफ्रा थागोद जायो गोरा जायो आरोखि आखाइफ्रा गोरा जायो नै खनसे होगानो गांलाब गोग्लैगोन आरो बेबायदिनो हाराफ्रा बायफ्रुजोबगोन आरोखि बेबायदि आरोखि देहाफ्रा थागोद जायो आरोखि खामानि मावोब्ला बेनिखायनो खामानिखौ एसे मावनांगौ आरो लोगोफोर माने प्रेसारफ्राबो जानो हाया ओमफ्राय माने गोलोमदै गगानायजोंनो माने प्रेसारफ्रा जानो हाया आरो ओमफ्राय सुगारफ्राबो बेबायदिनो बांद्राय एसेग्राब माने मानसिनि देहायाव गोरोबनो हाया आरो बेनिखायनो खामानिखौ मावनांगौ जोङो सानफ्रोमबो जोङो ना बेदर जायो ओमफ्राय गोलोमदै गनाय गैया बेनिखायनो जोङो सम माने खामानिखौ मावनांगौ ओमफ्राय गोलोमदै गहोनांगौ आरो बेनोसै ओमफ्राय मोनसे आपडेट बावनो जाहैबाय माने आसाम सरकार एबा सेन्ट्रेल सरकारा बेबायदिनो फैगौ समफोरनिफ्राय बेबायदिनो दै बथल जि पेकेट खालामनाय फिल्टार खालामनानैहाय सरकारा फानो आरोखि ओमफ्राय सेरसेनिफ्राय गाहायावहाय दै बथलखौहाय फाननो मोनले होननानैहाय बेबायदिनो आसाम सरकारा फोसावबाय आरोखि बावैसो समफोरनिफ्राय माने बे 1 केजिनिफ्राय गाहायाव दै बथलखौहाय फाननो मोननाय नंले होननानैहाय बेबायदिनो फोसावबाय बेनिखायनो नायनोसै उननि समफ्रावहाय माबायदि जायो माने फाननो मोनोना मोना मोनदोंना मोनलोङा खिन्थु बियो मोनसे आसनि नङा दै बियो मोनसे आसनि नङा बियो माने पाब्लिकआ खम दामावहायनो मोनलोंनायनि बेबायदि सुबिदा थानांगौ जुदिबा 2 केजि 3 केजि बेफोरबायदि दै बथलखौहाय बायनानैहाय जोङो लोङोब्ला जोंनिनो माने पकेटनिफ्राय बांद्राय माने खरसा जागोन आरोखि माने आधा केजि बथलखौहाय जोङो लोङोब्ला जोङो 10 थाखानि जों मोनलोङो जेराव ओमफ्राय दायो माने जोङो बहाबाफोर थाङोब्ला माने गरमनि गेजेरजों माबा मोनसे बाहायनो थाखाय जोङो दैफोरखौ जोङो बायनानैहाय बायोब्ला 2 केजिनि गोजौआवसो जोङो बायनांगौ जायोब्ला जोङो बेबायदिनो गोबां थाखा होनानैहायसो जोङो बायनांगोन आरो बे मोनसे गोरोन्थि आरोखि बे मोनसे आसनि नङा इयो बेनिखायनो आं बेखौहाय माने बयनिसिम रायजो राजानिसिम बेखौहाय माने फोसावनाय थाबाय आरोखि मोनसे इनफरमेसन होनाय जाहैबाय आरोखि ओमफ्रायो लाइमोन गथ'फ्रा दिनैहाय मा जाबोनो हमदों
बेनिसिम आङो मोनसे बेरफुसार बिबुंथि होनो थाखाय आं इउटुबाव दिनैहाय भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोना नायलांदो आरो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, ओमफ्राय मोनसे साबस्क्राइबबो खालामना होदो, ओमफ्राय बेल आइकनखौबो नोंथांमोना दामनानैहाय होदो आरो जाहाथे माने गोदान नटिफिकेसना नोंसिनियाव सहैयो आरो। दिनै लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा मा जानो हमबोखो बेनि थाखायहाय आं मोनसे बुंथिनो थाखाय गोसो जाबाय। दिनै लाइमोन गथ'फ्रा बिमा बिफानि सिङाव थायिखायनो, बिमा बिफानि बोसोनफोरखौ मानियैनि थाखायनो, दिनै बुंनायफोरखौहाय लायैनि थाखायनो दिनैहाय गाज्रियावहाय गोग्लैनो दिनैहाय गोनांथार जादों। दिनै माने हथात बेबायदिनो मानसिनि गोसोआ गाज्रिजों बोजानानै दिनै मानसिनि गोसोआ एट्रेक्टिभ जादों, गाज्रियाव थांदों, गाज्रियाव चेन्ज जादों, मोजाङाव चेन्ज जायाखै। माने गोबां लाइमोनफ्रा आरोबाव बिमा बिफानि, गामिनि, बिदाफोरनि, गावनि जाथि कुटुम्बफोरनि बाथ्राखौ मानियाब्ला दिनै लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै गोग्लैगोन आरो बेबायदिनो समान जागोन। बेनिखायनो खावलायबाय लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर, बाबुमोन, नानिमोन, नोंसोरो गाव गावनि बिमा बिफानि सिङाव थानानैहाय अरायबो खोथा बाथ्राफोरखौ मानि, लेखाफोरखौ मोजाङै फराय, स्टाडि खालाम, नंबां जाबां समफ्राव गावनि गोसोखौ दाबाहाय। नंगौ बेसेन गोनां बेबायदिनो लामाफ्राव नोंनि प्राणखौ नोङो बाहाय, अब्लानो नोंनि जिबना बेबायदिनो नोंनि जिउआव सानसे समावहाय नोंहा साक्सेसफुल जागोन आरो फिथाइ थायहैगोन। नोंनि संसार जानाय बेलायाव नोंहानो गोबां बेबायदिनो मुलाम्फा फैगोन। रानिमोन, बाबुमोन, लाइमोनफोर, आं बेखौनो लाइमोन गथ'फोरनि सायाव खावलायनाय थाबाय। नङाब्ला दिनैहाय बिपदनाव गोग्लैनो हागौ आरोखि, बिपदनाव गोग्लैलांबाय थागोन। बेनिखायनो लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर जानायखाय दिनैहाय संसारखौ हमहरजोबनो हायियाव दिनैहाय गोबां मानसिफ्रा दिनैहाय गोग्लैगासिनो दङ आरो बेबायदिनो आन्दायगासिनो दङ। बबे लामाथिं थांनांगौ आरो गावखौहाय माबोरै दाफुंनांगौ बेनि थाखायहाय स्टाडि खालामाखै। जायफोरा स्टाडि खालामदों गावनि जिबननि थाखाय, बिसोरहा दिनैहाय मुलाम्फा गोनां जादों, लेखा गोरों जादों, साख्रि बाख्रि मावनो हादों, आराम बेबायदिनो बैसो जानायजों लोगोसे हाबा जानानैहाय संसार मोजां दाफुंनो हादों। बिसोर मोनसे मोजां थांखि। बेनिखायनो खावलायदों लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौहाय संसार दाफुंनो थाखाय, संसार जानो थाखाय नोंहाबो सम फैगोन। बे संसार जानो थाखायहाय नोंथाङाबो रेडि जा आरो बेबायदिनो नोङो थांखिखौ मोननो जोङो नागिरथारनांगोन। सानसे समाव नोङो जुलि जागोन, गथ' गथाय मोनगोन, संसार जानांगौ। बेनि बेलायावहाय नोंबो जानजि खाफ्रादो, अब्लानो नोंहा साक्सेसफुल जागोन। इसोराबो नोंनो बोर होगोन आरो बेबायदिनो गसाइयाबो नोंनो बोर होगोन। बिसिमनि थाखाय आङो लाइमोनफोरनिसिम खावलायनाय थाबाय, अननानैहाय गेदेरफोरनि बुंनायफोरखौ फालिदो आरो नाजावदो आरो नोङो गंदो, गेदेरफोरनि सिङाव गंदो, अब्लानो नोङो सानसे बेलासे मुलाम्फा जागोन। गाज्रिनिफ्राय एरखे नानिमोन, बाबुमोन, गाज्रिनिफ्राय एरखे। हामबायसै बिदिब्ला
आंनि बे ब्लग भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामना होदो आरो बेबायदिनो लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। हामबायसै, थेंक इउ, गुड नाइट।